बर' हारिया दिनैनि बे थाखोआव जों सौफैगोन होननानै नाथाय बड'फानि बे समनि जि मोनसे गोख्रों थांखि आरो बिथांनि जि मोनसे रोंगौथि गोनां सानस्रि आरो मोनसे आत्मविश्वास गावनि सायावनो गोख्रों फोथायथि लाखिनानै हारिखौ दैदेननानै जि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि जों दिनै बे बुब्लियाव सौफैदों। उदांस्रिनि उननिफ्रायनो बर'फ्रा बायदि बिथिङाव भारत सरकार आरो आसाम सरकारनिफ्राय जोंनि हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बायदिसिना दाबि दैखांनानै सोमावसारबोदों आरो उदांस्रिनि उननिफ्रायल' नङा, उदांस्रिनि सिगाङावबो गुरुदेव कालीचरण ब्रह्म, रुपनाथ ब्रह्म बिथांमोननि समनिफ्राय भारत उदांस्रि जानायनि सिगांनिफ्रायनो खालि बर'फोरनि थामोनथा रैखाथिल' नङा, दुलाराय ट्राइबेल माहारि इभेन आसामनि थाखाय जेब्लायबो आवाज होबोदों आरो सोमावसारबोदों। आरो फैयै फैयै बे सोमावसारनाया मोनसेनि उनाव मोनसे जों आगानसेनि उनाव आगानसे जोंनि हारिखौ जांख्लायाव गाखोहोबोबाय थादों आरो जोबथारनायाव बड'फानि दैदेननायाव जि सुबुं सोमावसारनाय बे सुबुं सोमावसारनायनि गेजेरजों थै-थां जेरैखि जायाबाबो थांखिखौ आवगायाव दोननानै बेखौ होसोनानै जों गिबियावनो बारसोमनानै खामानि मावनांगोन आरो बे मोन्थोरखौ लानानै सोमावसारनायनि गेजेरजों जों दिनै बर'फ्रा खम समनि गेजेराव दिनै जोङो बे अबस्थायाव बे थासारियाव सौफैदों आरो बे सोमावसारनायनि गिबि मुंख्लं जानानै सुजित नार्जारिया जों बयखौबो समायखेरा लाहोदों जे जेरैखि जायाब्लाबो जिरोम गैयै जोङो जोंनि थांखिया मोगथाङाव जाफुंनांगौ माने नांस्लाबनांगोन आरो सोमावसारनांगोन। बे समाव जोंबो उन्दैमोन, जों जुदिअ सोमावसारनायाव रेलियाव थाङो, फिसा फिसौ मिटिङाव बाहागो लायो। सुजित नार्जारिया 1987 मायथाइनि बे समाव थाखो 8आव फरायफुनाय फरायसा, अब्ला आङो थाखो 10आव फरायबाय थानायमोन। आं बिनिफ्राय 2 बोसोर सिनियर थाखोआव आरो माबायदि सममोन गासिबो बाथ्राफोरखौ गोसोआव दङ। जोङो बे समाव दैदेनगिरिफोरनि बाथ्राफोरखौ लानानै जोङो बबावबा मास रिलि खालामनाय, बबावबा धर्ना होनाय, बबावबा सोमावसारनाय जोंनि बर'फोरनि थासारि दिनैनि जोलैया बेखौ हयथ' फोथायनाय नङा। जोंनि गेजेराव रावानो एखे नङामोन, बुजिलायामोन आरो खालि फरायनाय फरायसाफ्राल' बुजिलायोमोन। क'क्राझारनि दैदेनगिरिया दरं, कामरुप, नलबारियाव जुदि बिबुंथि लाखियोब्ला बै गोदोहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा माखासे बेबायदिनो बाथ्रा जाथाय खोन्थाबाय थायो। रमान हांखोनि जेला आन्दलन जादोंमोन, अब्ला दानि उदालगुरि जिल्ला, गोदोनि दरं जिल्ला, बेवहाय दैदेनगिरिफोरखौ बुंदोंनो हांसोखौ हांखो होनना बुङो। दा रमान हांखोखौ हांसोसो सानबाय थादों हजों हिनजावफ्रा। गागायनि हांखोखौनो फिसिख'नो हायाखै, मौ आरो रमान हांखो नागिरबाय थादों। माने गावनि हांसोखौनो फिसियो, फिसिनो हाख'वाखै आरो बबाव रमान हांसो नागिरबाय थादों होननानै आरो हजोंना बेबायदि अबस्था। आंखौ जोंहा न'नि मादैया बुंदों, जेला पुलिसजोंसो जाबाय थायो 88-89आव, जे माथो बेवहायनो एथ' मोजां जाखाथारबाय, मानो आरो गोदान रायजो नागिरबावखो, बेयावनो थाजाबाय थायामोन होनबा होननानै आरो थारमाने गोदान रायजोखौ अबेबा जोंना हा हगारना होगोन आरो बबेबा हा सिफायनानै जों रायजो बानायना लानांगौ बिदि होननानै सानदोंमोन आरो मा जोंना मानसिफ्रा। बेसेबां जारला बड'फानि बे दैदेननाय समाव जोंनि आन्दलनफ्रा बारा मिसिउर जायाखैमोन। बे समाव उदयाचल बिदोंमोन, जों बयबो मिथिगौ, नाथाय उदयाचला रायजो जागोन ना इउनियन टेरिटरि जागोन ना अट'नमास रिजन जागोन, मा जागोन बिनि जेबो थि खालामनो हायाखैमोन। 1982 मायथाइयाव बड'फाखौ आफादगिरिनि बिबान होनानै बे हारिखौ दैदेननांगौ आरो जोंनि राजखान्थियारि दाबि बे बड'लेण्ड बिनाय, बे समाव नखर हादोर बिनाय, बिनि सोमावसारनायखौ दैदेननांगौ। बे थांखिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा नाजावनानै जों खुनु राजखान्थि
राजखान्थि हान्जानि सायाव सोनारा जायाखैमोन जोंहा बिराद मोजां मोजां दैदेनगिरि दं गोरों मानसि दं गोदोनिफ्रायनो नाथाय सोमावसारनायखौ दैदेननो थाखाय जोंहा बे समावबो थार दैदेनगिरिखौ मोननो हायाखैमोन नाथाय बड'फाखौ बै समनि दैदेनगिरिफ्रा सायख'दोंमोन जे बेनो सासे सेंग्रा बर' समाजाव जाय बर' हारिखौ नेतृत्व होनो हागोन दैदेननो हाबाय आरो दिनैनिफ्राय आंहा व्यक्तिगत जेबो गैला आं बहाबा थाङोब्ला हारिनि थाखाय माबा मोनसे सानोब्लाबो हारिनि थाखाय माबा मोनसे मावगोनब्लाबो हारिनि थाखाय आंनि व्यक्तिगत आरो आं मालाबाबो सानला नाथाय खालि आंनि सायावल' सोनारनानै आंनि नेतृत्वखौल' आसा खालामनानै थायोब्ला जानाय नङा आंनि फंफ्रोम बाथ्राखौ नोंथांमोनहाबो मानिनांगोन होमब्लासो बर' हारिया सोमावसारनायनि गेजेरजों माबा मोनसे नङा माबा मोनसे जोङो मोनहैनो हागोन जों जेखौ हास्थायदों बे जायगायाव जों सौहैनो हागोन बिथाङा अपेन रावथायाव बुंदोंमोन जे बिथाङा फैबाय फैनायनि उनावनो बिथाङा लखिमपुर धेमाजि मुरकुम सिलेट जनाय बेसिम थांग्रोनानै बिनिफ्राय मबिलाइज खालामना फैदों बर' हारिखौ बयखौबो जांख्रिखांहोदों जे दिनै जों जनानै थाबा जानाय नंला जों सोमावसारनांसिगोन मानि थाखाय बेनि गोनांथि जों बबेबायदि लामाजों थाङोबा जाफुंसारनो हागोन मानो होननानै बुङोबा खनले खनले सोमावसारनायनि गेजेरजों निराशा जानांदोंमोन बे समाव पिटिसिनि आन्दलनावबो मानव गेदेर समर ब्रह्म चौधुरी सरन नार्जारि सोमावसारनाय आरो बिथांनि बे नेतृत्वआवनो जेब्ला 12 जुनाव गुवाहाटीआव मास रेलि जादोंमोन आरो बे मास रेलियाव जोंनि बयनिबो अनजालु जों बयनिबो सिबिजाथाव जोंनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिया दानि नलबारि जिल्लानि तिहु सकआव बेवहाय अन्थाइ फैनायनि गेजेरजों अन्थाइ नांनानै बेवहाय जिउ गोमानो गोनां जादों बेयाव आक्रमण खालामनाय समाव आरो बिनिफ्रायनो जों बयबो समायखिरा लानानै जोंनि आन्दलना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन महर लादों आरो बिनि गेजेरजों गोबां जोहोलावजोल' नङा गोबां सुबुङानो मुंख्लं जानांदों 5,000निबो बांसिन दिनैसिम आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों बिएसि बिटिसि आरो दा बिटिआर मोनथाम गोरोबथाजों जों दिनै बे अबस्थायाव सफैबाय जोंनि मानाव गेदेर गाहाय आलासिया दासो बुंदों जुदि सुजित नार्जारिया मुंख्लं जायामोनब्ला दिनै बर'फ्रा बेबायदि मोनसे समायखिरा लानानै थि नोजोर आरो थांखिजों सोमावसारगौना सोमावसारामोन बे अबस्थायाव सफैगौना सफैयामोन बे मोनसे सोंलु बिथाङा बुंदों जोंनि मानाव गेदेर रमेश भरदास बिथाङा जोंनि दैदेनगिरिखौनो जों होनजायो मानाव गेदेर उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा जेब्ला आफादगिरिमोन आङो बिथांनि समाव लेङाइ गाहाय नेहाथारिमोन जेब्ला जोङो मुखुब बर' सोमावसारनायखौ लानानै दिल्ली थांलाय फैलाय जालायबाय थादों बे समावनो रमेश भरद्वाज बिथांखौ लोगो मोनदोंमोन आरो बिथांनि गाइडेन्सआवनो जोङो बर' रावखौ बर' थुनलाइखौ जोङो मोनसे गोजौ थाखोआव सौहैहोनो थाखाय बै समनि जोंनि मानाव गेदेर प्रधान मन्त्रि अटल बिहारी वाजपेयी आरो बिथांनिनो बै समाव हिउमेन रिसोर्स मिनिस्टार एचआरडि मिनिस्टार आजिखालि एडुकेशन मिनिस्टार मुरली मनोहर जोशी बिथांखौ लोगो मोनदोंमोन बिथाङानो गासिबखौबो लिड लानानै बर' रावखौ जेरैखि जायाबाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट दायित्व लानानै बेखौ दावखोहोनांगौ आरो बिनि उनावनो बिथांनि नाजानायजों बर'आ दा साहित्य एकाडेमि बान्था मोनजेननाया बिथांनि नाजानायजोंनो बर' रावखौ 8 सिडुलनि मान थाखोआव लांनो थाखाय माखासे गोबां जोंहा बिजाब नांगौ आरो बे बिजाबनि बेलायाव जोंनि बर' रावनि सोदोबफोर जायखौ टेक्निकेल टार्मिनोलॉजी होनना बुंदोंमोन बेखौ भारत सरकारा गावनि खरसाजों जोंनो बेखौ खालामनानै होदोंमोन आरो बिनि थाखाय बर' थुनलाइ आफादा बिबान लानानै जोंनि जिखिनि गोरों गोरा मानसिफोर दं फोरोंगिरिफोर दं बेखौनो दिल्लीसिम लाङै सेमिनार खामै बे टेक्निकेल टार्मिनोलॉजी बिजाबखौ जोबथाया मावफुंजाजोबाखै आरो बेखौ थाबैनो मावफुङाब्ला गमामायैनो जोंनि जिथु मिजिं सिमां मुंख्लंफोरनि जिथु थैनि बेसेन
बियो जाफुंसारनाय नङा जों लुबैनाया जाफुंसारनाय नङा ओंखायनो दिनै 6 दान ना मा मोनसे माबा लादों बिराद मोजां बिदि मोनसे टाइम फ्रेम लायोबासो जों बोलो होयो खामानि मावनायाव नाथाय माखासे मानसियाथ' दिनै दाय होगोन दुलाराय बर' फरायसाखौ मानो डेडलाइन होनांगौ खिन्थु डेडलाइन होआबाथ' खामानियानो जानाय नङा डेडलाइननि गेजेरजों मावनांगोन आं सानो बियो सोरबा सरकारनिल' डेडलाइन नङा बे डेडलाइनआ दुलाराय बर' फरायसा आरो साफ्रोम बर' सुबुंनिनो मोनसे मावनो गोनां बिबान जे बे 6 मासाव बाकिखौ दोनथ'नानै माब्रैहाय जोङो जोंनि बे हाबाफारिखौ मावफुंना लानो हायो मानो एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव खालि सरकारल' नङा जोंनि गेजेरावबो रायलाय मा जेथो फैबाय थादों बे जेथोफोरखौ जोङो फोसाबलायनायनि बेबस्थाखौ लानांगौ होमब्लासो जोंनि सुक्तिया रुपायन जागोन एकर्डा इमप्लिमेन्टेसन जागोन 2003 मायथाइ BLT आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एकर्डनि गुदिनिफ्राय आं दंफायो एकर्ड इमप्लिमेन्टेसनावबो आङो दं नंगौ जोबजासिम आंहाथ' दाबो जोबाखिसै बिटिआर एकर्डनि उनावबो दाबो एफा एनै मालाबा जरित जानो गोनां जायो आरो दाबो बेफोराव खारन साखि जानानै दंबोबाय थायो नालाय दा ओंखायनो आंहा माखासे एक्सपिरियेन्स दं जे जों नांस्लाबबाय थायाब्ला माब्लाबाबो जोंनि एकर्डा गासिबो आखरे आखर इमप्लिमेन्ट जाया जोंनिफ्राय जोङो लाबाय थागोन खारन जोंनिसो नङा होमबा जाय दै गांदों बेसोरना बुजिगोन दै होग्राया मा बुजिनांगौ माला सहैनांगौ माला सहैनाङा दा ओंखायनो सरकारालाय मा बुजिनो नाथाय जोंनि नालाय जेंनाया जों बुजिनांगोन जोंसो गुरुत्व लानांगोन जोंसो बेखौ हागौमानि सावरायबाय थानांगोन आरो सरकारनि खाथियाव थांनानै जोङो बुंहैबाय थानांगोन आरो माखौ जथुमलायनानै मावनांगौ बेखौ जों थाब जथुमलायनानै मावबाय थानांगोन होमबासो जोंनि एकर्डा इमप्लिमेन्ट जानांगोन आरो एकर्डा इमप्लिमेन्ट जाजोबोबासो जों हास्थायनाय लुबैनाय बायदि जोंनि बे बर'फोरनि थासारिया जागोन दा ओंखायनो आं सानो दिनै जि थांखि लादों बे थांखिया थारैनो आं सानो सरकार आरो जोंनि आफाद मोननैनि गेजेराव सावरायनायखौ खुब मोनसे स्पिड आप खालामगोन आरो बे स्पिड आप खालामनाया जोंनि बर' गोरोबथाखौ मोजाङैनो माने जाफुंसार होगोन बा मोजाङै मोजां जोङो थांजाया स्पिकारा ओंखारलाबायनो मोना मन्थ्रिफोरनावबो थांनो मोना चिफ मिनिस्टारावबो थांनो मोना जानला मोनलायावबो बेयावथ' नै फैबावदोंसो आं बै सियाराव एखे जफानो मोना नियमा दा बर'फ्रा बुजियाबाथ' मा खालामनो आंनि दाय नङा बियो आंनि दाय नङा इमान प्रट'कलाव थानांगौ ओंखायनो आंखौ स्पिकारा मानो होनदोंमोन बिदि आंनि बुस्थु नङा बियो ना आं आखलावनो थिग ना खुगायावनो थिग ना मायाव थिग एथ' गिदिर बिबानखौ रुजुनबायनो आं समायखाया होननानै आङो बारे बुंदोंमोन आरो होमब्लाबो होबाय मा खालामबावनो लामा सामा जेराव मोनो गोसो जाबानो लोंलांजाया जेबो धाबाफ्रावबो जेबो खालामलांजाया एमन जारला जाबाय माने हाबा सोरनावबा थांबाबो पुलिस फालो सोर जाहोनोसै जेरावबा सोर लोंहोनो डिस्टार्बल' होनाय जायो आरो बयखौबो ओंखायनो जेरावबो थांलानो हाया जेरावबो खामलानो हाया फरायसा आफादनि प्रग्रामखाय आं दिनै बेयाव फैनो हादों राजखान्थि आफादनि प्रग्रामबा आं बेवहाय थांनो हाया खालि माबा मोनसे गोहो मोनबाय थाबालोग' बर'फ्रा जेबो जानाय नङा बर'फ्रा गाव हारसिङै बयबो दायथ' लानो सोलोंनांसिगोन दा गथ' गथाय लेखा फरायनायनि बाथ्रा बुंबाय थादों सुपार 50आव 44 जन मा होनो एन्ट्रेन्स एग्जाम दा पास खालामदों इन्जिनियारिंआव ना आरो मेडिकेलाव 40 बेसेबां 48 मेडिकेलाव 48 मेडिकेलाव 50नि गेजेराव खिन्थु बेखौ बड'लेण्ड सरकार दुलाराय बर' फरायसा आफादा इनिसियेटिभ लानानै खालामनायखायसो बे फैदों नाथाय बेसेबां दिन इनिसियेटिभ लाबाय थानो बिमा बिफाया इनिसियेटिभ लानांगोन लेखा फरायनायनि बेलायाव जेब्लासिम बिमा बिफाया गावनि फिसानि फारसे लेखा सोलोंनांगौ फोरोंनांगौ होननाया साननाय फैया होमब्लासिम बेखौ रावबो जेबो खालामनो हाया ओंखायनो जों साफ्रोम बर' बिमा बिफायानो गावनि फिसाखौ थै थां आं बेखौ आं थांनानै थासान्दियाव फोरोंथारनांगोन आंनि थैनायनि सिगां माबा मोनसे मावनाय नायलांथारनांगोन होननानै जों बयबो समायखेरा लानांगोन जायहा फिसा दं आंथ' समस्थियाव दा बेखौल' बुङो आंनाव साख्रि बिना माला इन्टारभिउआवनो जिरायनो गिजोबो फिसाफ्रा माने हाजोबा ओंखायनो बेफोर मानो जादों फरायनायखौ जों रावबो खबर लाया नालाय जेब्लाया मेट्रिकआ बारा नाम्बार मोनासै होनबासो हाखा जायो मेट्रिक होनसैबासो हाखा हायार सेकेन्डारि परिखा होनसैबासो हाखा जोंना फिसाया मेट्रिक जानोसै मा जादोंथाय खिन्थु 2 बोसोर 3 बोसोर सिगाङावनो जे
एसे थाल लानांगौमोन टिउसन होनांगौमोन न'आव हाबदों हाबाखै नायनांगौमोन बेफोरखौ जों रावबो थाल लाया ओंखायनो साफ्रोमबो बर' बिमा बिफाखौनो आं खावलायदों जायहा लेखा फरायनाय दं फुंनि 4टायाव सिखार उपाय गैया फुंनि 4टायाव सिखार 4:30 एसे दै फुदुंस्रां साहा लोंस्रां बिनिफ्राय फिसाखौ फोजानानै मोखां सुहोनानै खमावबाबो 5टानिफ्राय लेखायाव फज' 7टासिम 7टानि उनाव एसे दुगैस्रां लोबस्रां माबा मोनसे जाहोनानै 8टा 8:30 स्कुलाव फाथायहर स्कुलनिफ्राय फैखांनायनि उनाव खबर लायो लाया बेजों खोथा गैया नाथाय मोनानि 6टा जानाय लोगो लोगो जाहाथे फिसाया न'आव फैनानै टेबोलाव जिरायो लेखा फरायो 8टा जायाबा ओंखाम खुरनो नाङा जाहाथे 2 घन्टा फिसाफ्रा फरायो 8टानि उनावसो ओंखाम जानांगौ आरो 8टानि उनाव ओंखाम जाखांनानै हायोब्ला 9टा 10टायाव फरायफिननांगौ 1 घन्टासो फरायाब्लाबो अरजाला अलसियाना माथो दं आरो जाय फरायनांगौखौ बुजियो बियो 6टा नङा 4टा 5टानिफ्राय फरायगोन बियो 9टा 10टासिमल' नङा 12टासिम फरायगोन खिन्थु बेसिम अयभासखौ लाबोनो थाखाय जों साफ्रोम बिमा बिफायानो कम्पालसरि गावनि फिसानि थाखाय बेखिनिखौ खालामथारनांगोन फुङाव 2 घन्टा मोनायाव 2 घन्टा बेखौ फरायहोथारनांगोन नङाबा जों हाजार मानसि गिदिर जा जोंनि गेजेराव बे जाया दुलाराय बर' फरायसाया हाजार थांखि लाबाय था रिजलिउसन लाबाय था दुलाराय बर' थुनलाइ आफादा जेसेखि सावराया जेबो जाया बे सावरायनाया जेब्लासिम बे सावरायनायनि मोनफ्रोमबो खोथाखौ बेसेन होनानै जों साफ्रोमबोआ गावबा गाव न'आव जुदि खामानिखौ मावाब्ला ओंखायनो बेफोरखौ जों खालामनांगोन दखान पहर होनोबो जों सोलोंनांगोन नङाबा बै बड'लेण्डआलाय मा बड'लेण्ड जानो जुदि जों ओरैनोल' सुक्तिनि गेजेरजों जानायजोंनो जोंबो माबा मोनसे मोननांगौ जानांगौ होननानै सानोब्ला दिनै मेडिकेल कलेज जाबाय क'क्राझाराव तामुलपुरावबो हयथ' फैगौ बोसोरनिफ्रायनो एकाडेमिक सेसना जासिगोन नाथाय एन्ट्रेन्स परिखाखौनो पास खालामनो हायाब्ला जों सोमावसारग्रा आन्दोलनकारि बर' बिमानि फिसाफ्रा बबे मेडिकेल कलेजाव एडमिसन मोननो बबे इन्जिनियारिं कलेजाव एडमिसन मोननो बबे CITआव एडमिसन मोननो गतिके बेफोर ओरैनो फसंफैनानै मालायनि थाखाय खालामनाय बायदिसो जागोन जोंनि जानाय नङा ओंखायनो बिनि थाखाय जों बयबो मावनांगौ दा साफ्रोम मानसिफ्रानो जोङो माबोरैहाय मोगथाङारि नोजोरजों सबखौनो नायनानै लानानै खामानि मावो बे खोथाखौसो जोङो गुरुत्व होनांसिगौ आरो बांसिन मालायनि सायाव सोनारबाय थानाया जाया लिडार MLA MP बेफोरनि सायाव सोनारबाय थाब्ला जाया गावनि मावनांगौखौ गाव मावथारनांगोन मोजां मास्टार मोजां प्रफेसार मोजां कलेज न' मोजां स्कुल न' बे थायोब्लानो जोंनि फिसाया डिग्री मोना आरो जोंनि फिसाया डिग्री मोनब्लाबो जोङो मालायजों कम्पिटिसनाव थांनानै साख्रि बाख्रि मोननो हाया दिनैनि दिनाव भेलु गैया फार्स्ट डिभिजना फार्स्ट क्लास पासआ भेलु गैया 60% मोननानै फार्स्ट डिभिजन 60% मोननानै BA पास जाबानो फार्स्ट क्लासाव पास नाथाय मालाया जुदि 90% 95% 98% मोनजोबो बिसोरजों जुदि नोङो कम्पिटिसनाव जफानांगौब्ला जोंनि फिसाया बबेहाय मोननो ओंखायनो बेसेबां खस्थ' खालामनांगोन दिनैनि दिनाव बेखौ जुदि साफ्रोमबो बर'आ खस्थ' खालामनो आवगाया जोंनि रायलायनायल' जाबाय थागोन ओंखायनो आं खावलायदों जे जोङो सोमावसारनाय जोंनि सुक्तिनि दारै जेफोर जानांगौ बेफोरनि थाखाय जोङो रायलायदों मावनो हाबाफारि लादों नाथाय बेजों लोगोसे जों साफ्रोमबो गावबा गावनि खामानिखौबो जों मावलांनांगोन दिनै क'क्राझार मेडिकेल कलेज सिभिल हस्पिटाल रुपनाथ ब्रह्म बेखौ लानानै दावराव दावसि धरना सरना जागासिनो दं नाथाय बेनि गासिबो जिथु जेंना बे जेंनाखौ फोसाबनानै लानायाथ' जोंनि क'क्राझाराव मेडिकेल कलेजखौ जोंनो नांगौ नाथाय मेडिकेल कलेजा थानांगौब्ला बे मेडिकेल कलेजाव खमावब्लाबो 450 जन बेमारि सानफ्रोमबो बेमारि नायजाफैग्रा थानांगौ होमब्लासो मेडिकेल काउन्सिला बेखौ पारमिसन होगोन बेखौ एफिलिएसन होगोन होमब्लासो क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्राय डक्टर हिसाबै बेवहाय फरायनानै MBBS डिग्री लानो हागोन नङाब्ला कलेजानो थानाय नङा बेराफारसेथिं रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल बेखौ थैगोन नामा मागोन नामा बेफोरनि गोबां कुइसन फैदों आरो बेफोरखौ आगोलाव रायलायलायजोबनानै मोनसे थि थांखियाव फैदोंमोन जे इमारजेन्सिनि थाखाय सिभिल हस्पिटाला थागोन आरो बेनि माखासे डिपार्टमेन्टफ्रा थाजोबगोन नाथाय जायफ्रा इमारजेन्सि नङा बेखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव माने बेखौ लाजोबगोन आरो बे मेडिकेल कलेजा जाहाथे मेडिकेल कलेज हिसाबै स्वीकृति मोननो हायो पारमिसन मोननो हायो
दा जों बबेखौ दोननो दिनैनि जिथु जुद्ध मेडिकेल कलेजखौ नांगौ ना सिभिल हस्पिटालखौ नांगौ जोंनो मोननैबो नांगौ नाथाय मेकानिजमखौ जों दिहुननांगोन जोंनि गेजेराव रायलायलायनानै बेबो थानांगौ इमारजेन्सिनि थाखाय आरो जोंहा मेडिकेल कलेजाबो आबुं महर मोननांगौ बेबो जानांगौ ओंखायनो बियो क'क्राझार टाउननिल' बाथ्रा नङा गसाइगावनिफ्राय लानानै गासै क'क्राझार जिल्ला पर्बतजरा नोंथांमोना बयबो बेखौ सावरायलाय जयैनो सावरायलाय खालि सोरबा टाउननि मानसिनि थाखायल' नङा बे जोंनि बयनिबो रायजो राजानि आरो बेफोरनोथ' जोंनि सोमावसारनायनि फिथाइ आरो सोमावसारनायनि फिथाइ हिसाबै दिनै जों बेखौ मालायनि बस्तु बायदि लानानै जुदि जों रावबो दायित्व लाया अब्ला जोंनाव मोननैनिबो जिथु माने सिभिल हस्पिटालनि आबहावा आरो कलेजनि आबहावा मोननैबो आबहावाया गाज्रि जागोन रावबो डक्टरबो फैनाय नङा प्रफेसारबो फैनाय नङा छात्र छात्रीफोरबो फैनाय नङा आरो बिनि उनाव बेमारिफोरखौ नायग्रा मानसिबो थानाय नङा लास्टआव जोङो गुवाहाटी आरो कुचबिहार बे आगोलाव थांनाय बायदिनो थांबाय थानांगोन क'क्राझार मेडिकेल कलेजाव दिनैहाय प्राय 40 जन प्रफेसारफोर दंफैयो एसिस्टेन्ट प्रफेसार आरो प्रफेसार बयनिख्रुइबो स्पेसियलिस्टसिन डक्टरफ्रानो दंफैजोबो क'क्राझार मेडिकेल कलेजाव नाथाय जोंनि मानसिफ्रा क'क्राझार मेडिकेल कलेजनि सायाव बिसासा खम जादों माने मेडिकेल कलेजाव थाङोब्ला बेमारा हामनाय नङासो सानो जोंना उल्था मेडिकेल कलेजावसो बांसिन स्पेसियलिस्टफोर दं दा प्रफेसारफोर दंजोबो गासिबो सिनियर मानसिफोर दंजोबो बेवहायसो जों थांनांगौ ट्रिटमेन्ट आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं खावलायगोन जे क'क्राझाराव माखासे हाबाफारि ला जे क'क्राझार मेडिकेल कलेजआ दस्रा कलेज बायदि लेखाल' फोरोङा बेवहाय बेमार नायनाय जायो सिकित्सा खालामनाय जायो अपारेशन खालामनाय जायो टेस्ट खालामनाय जायो बेखौनो मोनथिया क'क्राझारनि गोबां रायजो राजाया बेखौ कलेज साधारन कलेज बायदि लाबाय थायो मेडिकेल कलेजखौ ओंखायनो मेडिकेल कलेजाव बयबो थांनांगौ दा बेमार आजार नायजानो खालि सिभिल हस्पिटालल' नङा दस्राल' नङा मेडिकेल कलेजाव बेमार नायनाय जायो अपारेशन खालामनाय जायो बियो हस्पिटालसो हस्पिटाल बेयाव क्लासल' जायो नाथाय बेमार आजार बेमारिफोरखौ नायनाय जायो गुवाहाटीनि मेडिकेल कलेज हस्पिटाल बायदि GMC बायदि मोनथिबायना बेखौ क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफाद खोरोमदाव गासै आनसलिकआवनो बिबान हो जे क'क्राझार मेडिकेल कलेजखौ एसे बयनोबो पाब्लिसिटि खालामना होनांगौ नांगौबा डक्टरफोरजों रायलायनानै स्पेसियेल अपारेशननि माखासे प्रग्रामफोर ला आं आगोलावबो बुंदोंमोन जे फिसा फिसा अपारेशन मेगन चेकआप बबा उदैनि चेकआप माबा माबि मा होनो किडनि स्टनफोर गल्ड ब्लाडारफोरनि अपारेशन बेवहाय फ्रि अफ कस्ट खालामनाय नांगौबा गारि मटर होनानै लांनानै अपारेशनखौ जाहाथे बे मेडिकेल कलेजा हस्पिटाल मारलै होननानै बयबो सानो बहुतानो सानो जे मेडिकेल कलेजा फोरोंग्राल' बेवहाय बेमार नायजाया बिदि सानबाय थायो लवार आसाम लाङो फाबा लाङो नाथाय बिनिख्रुइबो दामिसिन डक्टरफ्रा क'क्राझार मेडिकेल कलेजाव दंजोबो दा बेफोरखौ जुदि जों थाल लानो रोङाब्ला खालि नांलाय खमलाय राजखान्थिनि बायदिसिनाल' बाथ्रा नांलायबाय थायोबा क'क्राझारनि मेडिकेल कलेजा जोंना थाहैनाय नङा दा बे बाथ्राखौ आं दिनै बेवहाय खावलायबाय जोंना मा नागिरदों हनै आदामोन दं सुबुंमोन गासिबो एसे सावरायनांगौनि प्रयोजन फैबाय बियो दा बे आंहा बिबु माने बुंथिगिरि स्पिकार जानला मोनला बुंनो मोना बेबो जानला मोनलायानो जाखो नामा मोनथिला आङो थेवब्लाबो आंथ' गावखौ गेजेर गेजेर बुंदों होननानै सानदों आंबा आंहा ओरैबो जानो मोना ओरैबो जानो मोनथ'वा दासान्दि ओरैबायदि जारला दा बे लाइनआव सानदों आं आरो गुबुन जेबो बाथ्रा बुंनो सानाखिसै आं मिजिंथिदों जोंनि मुंख्लंफोरखौ जों जेब्लाबो सन्मान होनांगौ जों भबिष्यतावबो जेब्लाबो गोसोआव लाखिनांगौ आरो बेफोरजोंसो जों गावखौ ब्रेक हमनो हायो मालाबा मालाबा जे जोंनि बिबाना मा जोंनि दायित्वआ मा आरो जोंनि हारिया मा बेफोरनि प्रति साननाया फैयो नङाबा जोंनि माने लामाफ्रा मालाबा मालाबा दोरोदलांनो नागिरो बेखायनो बियो जोबोद गोनां ओंखायनो दिनैनि बे दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो साबायखर बावदों जे मुंख्लं सानखौ गाजा गोमजायै बेवहाय फालिनानै बयखौबो लेंहरनानै दिनै बे सानखौ एसेब्लाबो बयखौबो गोसोखांहोनायनि थाखाय आरो जोंनि सोमावसारनायनि जारिमिन आरो मुंख्लंफोरनि फारसे जोंनि सिबिनायखौ बयखौबो गोसो गोरबोआव जाखांहोफैनायनि थाखाय ओंखायनो बयनिसिमबो आरो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायबावनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों